हेलो फ्रेंड्स, दिनै आं नोंसिनि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो साबस्क्राइबखौ माबोरै हाइड खालामनानै लायो एबा जोङो साबस्क्राइबखौ माबोरै नुयै खालामनानै लानो हायो। आं बिनि मोनसे भिडिअ खालामनानै लाबोनाय जाबाय। जोंनि गोबां मानसिफ्रानो मिन्थिखायो आरो जोंनि गोबां मानसिफ्रा मिन्थियाबो जानो हागौ। जायफोर मिन्थिया आं बैसोरनि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। जोङो साबस्क्राइबखौ मानो हाइड खालामनांगौ होनोब्ला जोंना बेनो माने जोंना साबस्क्राइब खमखौ साबस्क्राइब खालामनो नागिरा। ओंखायनो जोङो जुदि नोंथांनि चेनेला गोदानब्ला एबा नोंथाङा चेनेल गोदान खुलिदोंब्ला फार्स्ट टाइमाव जोङो गावनि साबस्क्राइबखौ हाइड खालामनानै लानांगौ। मानो होनोब्ला साबस्क्राइब गैयैखौ साबस्क्राइब खालामसिना लोगोफोर। जायफोरना जुदि साबस्क्राइबा बुरजाखा बैसोरबायदि मानसिनिखौसो साबस्क्राइब खालामनानै लायो मानसिफ्रा। ओंखायनो जोङो फार्स्ट टाइमाव चेनेल गोदान खुलियोब्ला मा खालामनांगौ, गावनि साबस्क्राइबखौ हाइड खालामनांगौ। दा जोङो साबस्क्राइबखौ माबोरै हाइड खालामो आं बिनिनो मोनसे बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो सानबाय लोगोफोर। नोंथांमोना जायफोर साबस्क्राइबखौ हाइड खालामनो सानदों बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन। आरो बेजों लोगोसे जोङो नोंथांनि चेनेलखौ बबे चेनेला एबा मा चेनेला साबस्क्राइब खालामनानै लादों आं नोंथांमोननो बेखौबो दिन्थिगोन। दा फैदो बिदिब्ला आं दा स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ। लोगोफोर, आं दा आंनि इउटुबखौ अपेन खालामनानै नोंसिनो दिन्थिग्रोनोसै। आङो आंनि साबस्क्राइबखौ माने हाइड खालामाखै। आं दा बेखौ हाइड खालामनानै नोंसिनो दिन्थिगोन। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आंनि टटेल साबस्क्राइबारा 304। आं दा बेखौ रावबो नुयै खालामगोन। दा जोङो बेखौ हाइड खालामनो थाखाय जोङो गावनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन। दा आं आंनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनोसै। क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनायनि उनाव आङो सिगांग्रो आंनि डेस्कटप साइटखौ अन होनानै लाग्रोनो। आंना अलरेडि अनखा। दा जोङो इउटुब स्टुडिअखौ अपेन खालामनायनि सिगां गावनि बेखौ डेस्कटप साइटखौ अन खालामनानै लाग्रोनांगौ। आं दा बेयाव सार्च खालामनोसै इउटुब स्टुडिअ सार्च खालामनाय लोगो लोगो नै बेबायदि अपसन नुजागोन। दा जोङो बेहाय नैबे क्लिक खालामनांगोन, नैबे साइन इनआव। दा आं बे साइन इनआव क्लिक खालामनानै होनोसै। साइन इनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै आंना इउटुब स्टुडिअआ अपेन जाबाय। आं दा आंनि इउटुब स्टुडिअखौ अपेन खालामबाय। दा बिनि उनाव जोङो नै बाहाय नै नोंथांमोना बेयाव नुदों रिसेन्ट साबस्क्राइबार। नै लोगोफोर, बेनो जाहैबाय नोंथांनि चेनेलखौ सोर बबे चेनेला साबस्क्राइब खालामदों। नै लोगोफोर, नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों। नै आंना नै बिसोरो गासिबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामजोबनाय गोजा। नै लोगोफोर, नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। बिसिनाबो इउटुब चेनेल, बिसोर इउटुब चेनेला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों आरो आंबो बिसिनिखौ साबस्क्राइब खालामदों। नै लोगोफोर, आंबो बिसिनि चेनेलखौ गासिनिखौबो साबस्क्राइब खालामजोबदों। ओंखायनो जोङो गावजों गाव बिदिनो साबस्क्राइब टु साबस्क्राइब खालामलायनाय लानानै भिडिअखौबो नायनांगौ लोगोफोर। साबस्क्राइब टु साबस्क्राइब खालामलायनानैल' जाया। दा नै नोंथांमोनाबो आंखौ साबस्क्राइब खालामाखै सानदों आरोखि बिसोरो। दा आंबो बिसिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनदों। नै लोगोफोर, आंनाव जेसेबांनाखि साबस्क्राइब दङ, नै बिसोर मानसिफोरनि चेनेलखौबो आंबो साबस्क्राइब खालामनानै लादों। जों बिदिनो गावजों गाव साबस्क्राइब खालामनानै लालायनांगौ लोगोफोर, गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। दा जोङो फैदो दानिया मेन खोथाखौ सावरायदिनि लोगोफोर। जोङो साबस्क्राइबखौ माबोरै हाइड खालामो। जोङो साबस्क्राइब हाइड खालामनो थाखाय जोङो नैबेहाय लाबोनांगोन। दानिया नैबे गाहायनि सिटिंआव नै लोगोफोर, नैबेहाय आं दा बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुजागोन। दानिया जोङो नैबेहाय लाबोदो, नैबे चेनेलाव। आं दा बे चेनेलाव क्लिक खालामनानै होनोसै। बे चेनेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आरो गोबां अपसन नुजाबावगोन। नै दानिया ओरै लाबोदोलाय जोङो नैबे एडभान्स सिटिंआव लाबोदो। दानिया आं दा बे आंनि नैबे एडभान्स सिटिंआव क्लिक खालामनानै होनोसै। नै एडभान्स सिटिंआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदिनो गोबां अपसन नुजाबावो। नै दानिया नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों साबस्क्राइब काउन्ट होननाय मोनसे अपसन नुनो मोन्दों नोंथांमोना। जुदि नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइबखौ हाइड खालामनोब्ला नैबे टिक मार्कखौ अफ खालामनांगोन आरो जुदि साबस्क्राइबखौ नुनाय खालामनोब्ला बे टिक मार्कखौ अन होनानै लानांगोन। नै दा आं नुयै खालामगोन। आंना सिगां नुखानायमोन नालाय आं दा बेखौ नुयै खालामगोन। नै नुयै खालामबा आनटिक होनानै नैबेहाय गाहायाव सेभ होनाय नुनो मोन्दों नोंथांमोना। नैबे सेभआव क्लिक खालामनानै होदो। आं दा बे सेभआव क्लिक खालामनानै होनोसै। आं दा बेयाव सेभआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै आंना सिटिंआ सेभ जाबाय। दानिया आङो सिदा थांसै आंनि इउटुब चेनेलाव। आंनि साबस्क्राइबारा हाइड जादोंना जायाखै, आंनि साबस्क्राइबारखौ नुदोंना नुवाखै, आं दानिया थांनोसै। नै नोंथांमोना नुनो मोन्दों नैबेहाय आंना सिगां साबस्क्राइबखौ नुयोमोन। दा आंना
हाइड खालामनाय लोगो लोगो आंनि साबस्क्राइबखौ रावबो नुला आंल' नुसिगोन लोगोफोर। दा जोङो बिदिनो गाव गावनि साबस्क्राइबखौ हाइड खालामनानै लानो हायो। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर गाव गावनि साबस्क्राइबारखौ नुयै खालामनानै लानो गोसोब्ला नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै होदो, शेयार खालामना होदो। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।